खेबखां मैला बैसो जानायबो उन्दैखौ बारा
भिडिअ खासो नै भिडिअ स्किप खादों आदै मादै Bini dia saksi mau menalai, kan bantah menalai ada, man bantah menalai, man selai. Đây bे फंबायानो जोंना सेरजाबो दामनो हायो सिफुंबो सुनो हायो बिराद एक्सपार्ट आरो बिथाङा साख्रिबो दंखायो जाहैबाय नों इउटिउब चेनेलबो दङ बेना बिनिखौ आं नायबाय थाखायो जेरावबो बिथाङा थांबाय बर'निफ्राय एसे फंनैसो होदो नों फंबाय ओरैनो नोंनि बे दामनाय देनायनि सोमोन्दै नोंनि चेनेलनि नामा मा जिबि ब्लग बयखौबो जिबि ब्लगखौहाय नायनो सापर्ट खालामनो आं खावलायहरबाय ओमफ्राय मोनसेया दैहुं नार्जारि इउटिउब चेनेल बेखौ होनहरबावदो नांला दे मोनसे दंबावो दैहुं नार्जारि इउटिउब चेनेल आदसा मोनसेया दैहुं नार्जारि मोनसेया जाहैबाय दैहुं नार्जारि इउटिउब चेनेल बेखौबो सापर्ट होनो आं खावलायहरनाय जाबाय थेंक इउ ब्र' थेंक इउ